तामुलपुर समस्तिनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। 43 नं तामुलपुर समस्तिनिफ्राय थांनाय समाव आङो UPSC एग्जामनि थाखाय APSC एग्जामनि थाखाय साबा फरायसाफोरखौ कोचिं होदोंमोन, जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय जोंनि समस्तिनिफ्राय फरायसाफ्रा गावखौनो अफिसार हिसाबै दाफुंलांनो हायो। नाथाय नैबे बोसोरनिफ्राय आं एसे आलादायै सिन्ता खालामदों, जाहाथे जोंनि तामुलपुर समस्तिनि फरायसाफ्रा MBBS आव एडमिशन मोननो हायो, क्वालिफाई जानो हायो। बिनि थाखायनो क्वालिफाई जानो थाखाय फ्री नेट कोचिंनि थाखाय आं बेबस्था खालामनो नागिरदों, जेराव साबा फरायसाफोर तामुलपुर समस्तिनि साबा फरायसाफोरखौ बे कोचिंनि थाखाय जों सायख'गोन। दा बे सायख'नायनि राहाया जोंहा मोनसे नाम्बार थागोन। बे नाम्बाराव जोंनि फरायसाफ्रा WhatsAppआव हाय बा हेल' होननानै जेब्ला लिरनानै हरगोन, लिरना हरनायनि उनाव बे साफ्रोमबो फरायसानि WhatsAppआव मोनसे रेजिस्ट्रेशन फर्म फैगोन। बे रेजिस्ट्रेशन फर्म फैनाय लोगो लोगोनो बेखौ फिलआप खालामनांगोन आरो जोङो फैगौ 6 जुनाव जोंनि लास्ट डेट जागोन एप्लाइनि, आरो लोगोसेनो 8 जुनाव जोंनि एग्जाम जागोन। एग्जाम सेन्टारा जोंना तामुलपुर हायर सेकेन्डारि। दा बेखायनो बेनि गेजेरजों आङो जाय नाम्बार, बे नाम्बारखौ बुंनानै होनो नागिरदों। कन्टेक्ट नाम्बार बे जाहैबाय 7099078514। बे नाम्बाराव WhatsAppआव हाय हरोब्लानो बे साफ्रोमनिबो WhatsAppआव मोनसे जोंना जि एप्लाइ फर्म, बे एप्लाइ फर्म फैगोन। दा बेखायनो बयखौबो आङो अनलाइन खालामनो थाखाय खावलायदों, आरो टटेलि मेरिट बेसिसाव जों बे साबा फरायसाफोरखौ सायख'गोन आरो सायख'नानै गुवाहाटीआव बेखौ दैथायहरनायनि बेबस्था खालामगोन। जोंनि कोचिं, बे कोचिंआ जोंना 11 मान्थ जागोन। जोङो 11 मान्थआव कमप्लिटलि फ्री अफ कस्ट आंनिफ्राय जों बेखौ हरनाय जागोन। बेखायनो स्टाडि मेटेरियल्सनिफ्राय लानानै जानायसिम, हस्टेलसिम गासैखौबो जोङो बेवहाय प्रोभाइड खालामनाय जागोन। खिन्थु पकेट मानिनि बेवहाय प्रोभाइड खालामनाय जानाय नङा। दा सोलोंथाइ नांगौ, जिखिनि नांगौ बेखिनिखौ जोङो प्रोभाइड खालामनो थाखाय खालामनानै जोंनि तामुलपुर समस्तिनिफ्राय फैबाय थानाय समाव जाहाथे गोबां MBBS कर्सआव जाहाथे सिट मोननो हायो, बिनि थाखाय मोनसे नैबे आंनि नाजानाय। আমি হোৱাটছআপ নাম্বাৰ এটা দিয়াৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিছোঁ। এই হোৱাটছআপত যায়, এই নাম্বাৰত যায় হাই দিয়াৰ লগে লগে আমাৰ প্ৰতিটো ছাত্ৰ বা ছাত্ৰীৰ হোৱাটছআপত আমাৰ ফৰ্ম ফিল আপ কৰাৰ কাৰণে ছিষ্টেমটো অট'মেটিকলি আহি যাব। ইয়াৰ কাৰণে মই ছাত্ৰ ছাত্ৰীক এই নাম্বাৰত হোৱাটছআপ কৰাৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ। নাম্বাৰটো হ'ল 7099078514। এই নাম্বাৰত আমাৰ হোৱাটছআপ কৰাৰ লগে লগে এইখন নিজৰ হোৱাটছআপত ফৰ্মখন আহিব। গতিকে এইটো কমপ্লিটলি মেৰিট বেচিছত ছিলেকশ্যন কৰা হ'ব। গতিকে মই সমূহ ছাত্ৰ ছাত্ৰীক এপ্লাই কৰাৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ। আৰু এই যে ছিষ্টেম, মানে নিট প্ৰি কোচিং প্ৰতি বছৰত হ'ব। এই বছৰ 5 জন হ'ব, নেক্সট ইয়াৰত 5 জন হ'ব। প্ৰতি বছৰত ইয়াৰ ফ্ৰী নেট কোচিং দিয়াৰ কাৰণে মই ব্যৱস্থা কৰিম। इलेक्ट्रिक स्कुटि बायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। नावखाथायाव थानाय DNB मटर्स डिलारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां आरो जौगा थाखोनि इलेक्ट्रिक स्कुटि। नोंथाङा नावखाथायाव फैनानै नोंथांनि गोसो बायदि बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ बाङाय बेसेनावनो लांफैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वर आरो बगामाथि थांग्रा लामायाव थानाय नावखाथा सकआव दं बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुम। नोंथांमोना बे श'रुमाव बुमि अट'मबाइलनि गुबुन गुबुन मडेलफोरनि इलेक्ट्रिक स्कुटिखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। बिटिआरजों लोगोसे सा सानजा भारतनि गेजेरावनो गिबिसिन सौफैनाय DNB मटर्स श'रुमाव मोनद' मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोर जेरै ग्रेस, फायर एक्स प्र, पावार TCL, फायर एक्स प्लास, ग्रीन भेक्टरि, सेलडन आरो राइडेन मडेलनि इलेक्ट्रिक स्कुटिफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो जायफोर गाव गावनि गारि सालायनायनि खरसाखौ बाङाय खालामनो सानदों आरो इलेक्ट्रिक स्कुटि लानो गोसो जादों,
नोंथांमोना नावकाटा सकआव थानाय बुमि अट'मबाइल कम्पानिनि इलेक्ट्रिक स्कुटिनि श'रुमाव फैनानै गावनि मेगन खेबनाय इलेक्ट्रिक स्कुटिखौ फैनानै लांफैदो नङाब्ला बांसिन रोखायै मिन्थिनो थाखाय 7002492305 8822328098 आरो 9127429031 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो। बेनि अनगायैबो सा सानजा भारतनि जायखिजाया थावनियाव नोंथांमोना गोदानै बमी ड्राइव इलेक्ट्रिक कम्पानिनि श'रुम बेखेवनो गोसो दंब्ला DNB मटर्स श'रुमनि बिगोमा बिथांजों स्क्रिनाव होनाय मबाइल नम्बरनि गेजेरजों थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 7002249230 8822328098 आरो 9127429031 बेनि अनगायैबो नोंथांमोना DNB मटर्स श'रुमाव गासैबो इलेक्ट्रिक स्कुटिनि जायखिजाया गोनां बेसादफोर एबा पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।